नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि एमएफ बर' इउटुब चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोन लाबोबाय थायो। लोगोफोर, नोंथांनावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरा आरो आं डिसक्रिपसनावबो आंनि वाट्सएप नाम्बारखौ होनानै दोनदों। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों "आंनि गोरोन्थिनि थाखायनो"। बियो मोनसे गोदान ट्रेजेडि शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान मुभिखौ नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ आं लास्टाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों आबुल नार्जारि, अनिमा बर', सुबुंसार ब्रह्म, सनिता बर', रैसु बर', प्रेमन्त नार्जारि आरो टपि बाब्लु नार्जारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्ट'रियानो जादों राजु बसुमतारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो फुल नायाखै, अब्ला नायनानै लाहैदो। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि आरबि क्रियेसन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ, शर्ट भिडिअ आरो गोबां भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। लोगोफोर, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन।